वेलकाम टू बेक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव गासैखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर जाहानि बोराया थांनो ओंखारबाय दा बिदि फट' पेकिं खालामबाय दोङो दा थांगोन फिसालाया जाहा थांगोन होनना मिथियाखै थांगोन ना मिथिबा जा गाबखागोन इयो थांगोन होनना खोन्थाथ'वाखै लोगोफोर जेब्ला स्टेसन खाथियाव मोनहैयो होमबासो खोन्थागोन सानदों लोगोफोर जाहा मालिका नैया सापातखौ लादों इजों सापात मोजां मोनानो जाहा मालिकाथ' लोंखाया इजों मेजरा बिहरदों नोंसिनि साहाबा ओमफ्राय नै अमा आसार बानायना हरबाय ओमफ्राय बे बैयाम फिसानिया जाबाय ना गोरान आरोना लोगोफोर आं गुरनाय बैथा ना गोरान मावा फिथिख्रि दोङो मिक्स खालामना बाथोन देना हरदो एवनानै बेदर माबा खालामना लादो सामब्राम गुफुर हाइजेंबो लादो लोगोफोर जोंनि सामब्राम गुफुरा मोजां नङा गोन्दो गैयानो हाइजेंफोराबो ओमफ्राय बानलुआबो जोंनिया आलुआनो नाथाय इनिफ्राय बानलु गोरान लादों आरो माबाबो लादों फानलु खेबजांबो थाङाबाथ' जायाना थांथामथ' नांगोन माखौ जानो लोगोफोर थांनो ओंखारबाय जाहाथे मोजाङै मोनहैयो इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव मोजाङै जाहाथे मोनहैयो जाहानि मालिका थांनो ओंखारबाय जा फारसेनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना नायनो सापर्ट खालामबाय था नायबाय था बास बेखिनियानो आरो मा थाङाबाथाय नोंनो मिथाइ लाबोनांगोन ना गोदोर मिथाइ लाबा होमबा फिसालाखौ खोन्थाथ'वाखै बेग लाबाय उपाय गैला आरोना लोगोफोर डिफेन्सआव साख्रि मावनायफ्रा बिदिनो जाखायो दे होमबा थाथ'ला दै मावसिगोन ट्रेनखौलाय रंया लोगोफोर जों थानाया बास स्टेसन खाथियावनो बेनिखायनो गारि सारि जेबो माबा खालामाखै स्कुटि लाबोआखै जों बे खाथियावनो बारा गोजान नङा 2 मिनिटल' लायोना थाबायनानै फैनो होनना फैबाय लोगोफोर दिनैनिफ्राय जोबोर न'खौ लांगोगौ नांबाय थागोन खालि मानोना फैनानै साननैसो थाना थांबाय दा बे साननैसोखौ जोबोर हामा नांबाय थासिगोन लोगोफोर बास स्टेसना मोनफैबाय नाया दै नागिरगोन दा बेखौ लोंनाय लोगोफोर गारियाबो मोनफैबाय थिनहरनो बास सोदोंमोन नाथाय मा खालामनो थाङाब्लाबो जाया बाय बाय हे पापाखौ बाय बाय हे बापके जुआ करने बाय बाय पापाखौ बाय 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 Bapak, naik naon naik? Nor lah ya, sampai. लोगोफोर थांबाय मा होनबावनो आरोना थाङाबाबो जाया थायगोन ना देनां नानि बिदि गाबो गाबो ना नों गाबा
गाबनाङा दे लोगोफोर थांबाय जाहाथे मोजाङै मोनहैयो इसोरनियाव नोंथांमोननियावनो जाहाथे जाहाथे मोजांखौनो मोनहैयो गाबा होनना सानदोंमोन लोगोफोर नाथाय मा खालामनो फिसालायानो गाबबाय थानाय नुनानै बोरैबा नाङोना हामा नाङोना गथ'फोरखौ गाबनाय नुबा खिन्थु आङो जाहा मालिकनि सिगाङाव मालाबाबो गाबना खोन्थिया लोगोफोर आं जाहा मालिकनि सिगाङाव मालाबाबो मेगन मोदै गना खोन्थिया बोरैबा जायोना बयबो गोसोआव दुखु मोनोना खाथियाव गाबना खोन्थिबा Papaya nोङो मिथाइ जानोसो साख्रि मावनो थांदोंना नों मिथाइ जानो नागिरबाय थायोना साख्रि मावबासो एटिएमआव फैसा हाबो होमबासो बरननो हायो होमबासो नों मिथाइ मोनजागोन नोंबो गोदान गस्ला लानो मोनगोन गस्ला गोदान ना गेलेनाय बुस्थु गोदान सला पेन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो थेंक इउ स' माच लोगोफोर